एसएससि जिडि 2022 आव फैनाय पार्सेन्टेज चेप्टारनि माखासे सोंथिफोरखौ खालामनि। बेहाय कुइसनाव मा होनदों? The percentage equivalence of the fraction 3/4 is। बेहाय कुइसनाव मा होनदों? 3/4 खौ पार्सेन्टेजाव लाङोबा बेसेबां जागोन बेखौ सोंदों। होनबा जोङो पार्ट 1 आव कनसेप्ट सोलोंदों मा? जुदि फ्रेक्सन होनाय थायोबा बेखौ पार्सेन्टेजाव लाङोबा मा खालामनांगौ? 100 जों सानजाबनांगौ। होनबा बेहाय फ्रेक्सना बेसेबां होनाय दङ? 3/4। बा बेखौ पार्सेन्टेजाव लाङोबा जों मा खालामनांगोन? इनटु 100 जों इनटु खालामनांगोन। होनबा बेहाय 4 जों दानोबा मा बेसेबां थांगोन? 100 खौ 25। होनबा बेसेबां जागोन बियो? 3 जों 25 जों सानजाबा बेसेबां जागोन? 75। 75%। होनबा बेनि एन्सारा बेसेबां जागोन? मा अपसन नाम्बार C आ। नेक्स्ट कुइसन। बे कुइसना मा होनदों? If 17% of 630 is equal to 35% of x, then what is the value of x? बेहाय मा? बे कुइसनाव मा? x नि भेलुखौ जों दिहुननांगौ। होनबा बेहाय मा होनाय दङ? 17%। बा पार्सेन्टखौ बोखारोबा बेसेबां फैगोन? 17%खौ बोखारोबा बेसेबां फैगोन? 100 of दं इनटु 630 इजिकुल टु दं इजिकुल टु 35%। 35% खौ बोखारोबा डिवाइडेड बाय 100 अफ दं इनटु ओमफ्राय मा दङ? x दं ना। होनबा दाननायखौ नाय। आगसिथिं गाहायाव 100 दं आरो आगदाथिंबो गाहायाव 100 दं। होनबा जों 100 जों 100 दाननोसै। दानबाय। बिनि उनाव दङ आगदानि 35। बे 35 खौ जुदि 7 जों दानोबा बेसेबां जागोन? 5 जागोन। आगसिनि 630 खौ जोङो 7 जों दानोबा बेसेबां जागोन? 9। 9 सानजाबसिनि 63 नालाय। ओमफ्राय आगदानि 5 जों 90 खौ दानहरोबा बेसेबां जागोन? 18 फैगोन ना। होनबा x इजिकुल टु बेसेबां फैगोन? 17 इनटु 18 फैगोन। अके। होनबा मा? 17 इनटु 18। बेहाय नाय। आं बेखौ सानजाबनायखौ बोरै सानजाबगोन? बेहाय जोङो मा? 18 खौ जों बोरै लिरनो हागोन? 17 प्लास 1 लिरनो हायोना? होनबा बेहाय मा? 17 स्कुवेर जाबायना। 17 इनटु 17 बेनिफ्राय बेखौ सानजाबहरोबा। होनबा मा? 17 स्कुवेर बेसेबां? मा? 289 प्लास 17 जों 1 खौ सानजाबहरोबा बेसेबां जायो? बेहाय नाय। 17 खौ 1 जों सानजाबहरदो एबार। होनबा बेसेबां जायो? 17। होनबा दाजाबा बेसेबां जागोन? 6306। होनबा बेनि एन्सारा। होनबा x निया बेसेबां जागोन? 306। माहाय दङ? अपसन नाम्बार C आव। बेखौ नों सानजाबनायखौ आं खोन्थानाय बायदि सानजाबालासिनो डाइरेक्ट 17 इनटु 18 ट्रेडिसनेल मेथडजों बिदिजोंबो सानजाबनो हायो। खिन्थु नैबिदिजों सानजाबा थाबसिन जागोन आरोना। जुदि नोङो टेबोल्सखौ मोजाङै मिथियोबा। अके। नेक्स्ट कुइसन। बे कुइसनाव मा होनदों? Weight of a person has reduced from 80 kg to 64 kg in a month. The percent decrease in the weight of the person is। बेहाय बे कुइसनाव मा होनदों? सासे मानसिनि वेटआ 80 kg निफ्राय 64 kg जाफैदों मोनसे मानाव। मोनसे मासाव सासे मानसिनि वेटआ 80 kg निफ्राय खमायनानै 64 kg जाफैदों। होनबा बिनि खमायनाय वेटआ बेसेबां? बेखौ जों मा? पार्सेन्टेजाव देखायनांगौ बा पार्सेन्टेजाव सोंदों। होनबा बेना अरिजिनेल वेटआ बेसेबां जागोन? OW गुसुङै लिरबाय आं 80। खमायनानै बेसेबां जाफैदों? खमायनानै बेसेबां जाफैदों? 64 जाफैदों। 64 खौ आं गाहायाव लिरबाय। होनबा बेसेबां खमायदों जोङो? 80 निफ्राय 64 खौ दानख'बानो मोनबाय ना। होनबा दानख'बा बेसेबां जागोन? 61। होनबा बेसेबां जाखो? 16 मोनबाय ना। होनबा बिनिया मा? वेटआ 16 kg खमायदों। आगोल बिनि वेटआ फार्स्टआव बेसेबांमोन? 80 मोन। ओमफ्राय मा? बेसेबां जाफैदों होनदों? 64 जाफैदों। होनबा बेसेबां खमायनांगोन? 16 खमायनांगोन ना। होनबासो 64 जाफैगोन ना। होनबा जोङो बेसेबां खमायदों बेखौ मोनबाय 16। होनबा बेखौ जोङो मा? पार्सेन्टेजाव फोरमायनांगौ ना। होनबा 16 खमायदों। बेसेबांनिफ्राय?
80निफ्राय अरिजिनेल वेटआ बेसेबांमोन बेना 80मोन पार्सेन्टेजाव लांनांगौ इनटु 100 बा बे 0 गोजौनि 0जों गाहायनि 0खौ दानबाय बे 8 जों 16खौ दानहरोबा बेसेबां 2 होनबा गोजौआव बेसेबां थागोन 2 इनटु 10 थाबायना होनबा मा बेसेबां बे 20 होनबा बिनि एन्सार जागोन मा 20%। नेक्स्ट कुइसन बे कुइसनाव मा होनदों ए बोर्ड 100 सेन्टिमिटार लं इज ट्रिम्ड टू 86 सेन्टिमिटार what percent has been removed बे मा होनदों मोनसे बोर्ड दङ बे बोर्डआ 100 सेन्टिमिटार गोलावमोन ओमफ्राय बेखौ मा ट्रिम खालामनानै एबा मा हास'नानै 86 सेन्टिमिटार खालामबाय होनबा बेसेबां बाहागोखौ रिमुभ खालामनाय जादों जों बेखौ मा पार्सेन्टेजाव दिहुननांगौ होनबा नाय बेहाय जोंना अरिजिनेल बेसेबांमोन 100 सेन्टिमिटारमोन बेहाय हास'नानै बेसेबां जाफैदों 86 जाफैदों होनबा जों बेसेबां हास'दों बेखौ मोनसिगोन ना 100निफ्राय 86खौ दानख'योबा होनबा बेसेबां 41 होनबा मा बे सेन्टिमिटाराव दं हो गासिबो होनबा जोंना अरिजिनेल लेन्थआ बेसेबांमोन 100 ओमफ्राय ट्रिम खालामनानै बेसेबां थाफैदों 86 होनबा जोङो बेसेबां हास'दों एबा ट्रिम खालामदों 14 सेन्टिमिटार जोङो हास'दों होनबा जोंना कुइसनाव मा सोंदोंमोन रिमुभ खालामनायखौ सोंदोंना होनबा जों बेसेबां रिमुभ खालामदों 14 सेन्टिमिटार रिमुभ खालामदों होनबा जोङो मा 14 सेन्टिमिटार रिमुभ खालामदों बेसेबांनिफ्राय 100निफ्राय एक्चुअली 100 नालाय 100 लेन्थामोन ओमफ्राय बेखौ जों पार्सेन्टेजाव लांनांगौ ना ओंखायनो इनटु 100 होनबा गोजौनि 100जों गाहायनि 100जों दानबाय बेसेबां मा बियो 14% बे बेसेबां नाम्बार अपसनाव दङ अपसन नाम्बार सि आव दङ। नेक्स्ट कुइसन बे कुइसनाव मा होनदों ए पार्सन फलोज ए स्ट्रिक्ट डाइट एन्ड लसेस हिज वेट फ्रम 80 kg to 72 kg in a month the percent weight loss of the person is बे कुइसनाव मा होनदों सासे मानसिया स्ट्रिक्ट डाइट फल' खालामदों स्ट्रिक्ट डाइट फल' खालामनायनि थाखाय मा बिनि वेटआ मास मोनसेयावनो मा 80 kgनिफ्राय 72 kg जाफैबाय होनबा बे बेसेबां खमायदों बेखौ जोङो मा पार्सेन्टेजाव खोन्थानांगौ होनबा अरिजिनेल वेटआ बेसेबांमोन अरिजिनेल वेटआ मा 80 खमायनानै बेसेबां जाफैखो 72 ना होनबा अरिजिनेल वेटनिफ्राय खमायनानै बेसेबां जाफैखो जों बेखौ माइनास खालामोबा मा मोनगोन बेसेबां खमायदों बेखौ मोनगोन ना होनबा 80 निफ्राय 72 खौ माइनास खालामबा बेसेबां मोनगोन 8 मोनगोन ना होनबा मा 8 kg बिनिया खमायदों कुइसनाव मा सोंदों खमायनायनि पार्सेन्टेजखौ सोंदों ना होनबा बेसेबां खमायदों 8 खमायदों बेसेबांनिफ्राय 80 kgनिफ्राय खमायदों ना ओंखायनो डिवाइडेड बाय 80 जोङो माहाय लांनांगौ पार्सेन्टेजावसो सोंदोंना ओंखायनो इनटु 100 होनबा नैबे गाहायनि 0 मोनसेजों गोजौनि 0खौ दानहरबाय 8 जों 8 खौ दानबाय होनबा बेसेबां जागोन बेयो 10% होनबा बिनि एन्सारा बेसेबां जागोन मा 10%। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ।